Hai लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बेरियारि मड YouTube चेनेलाव बरायनानै लाबोनाय जाबाय जों दिनै बेलासे दुब्लिसिंहाय रिल्स बानायनो नागिरदों थ' बेखौनो आङो नोंथांमोननो देखायलांनो नागिरदों नोंथांमोना आंजों लोगोसे जोंनि रिल्स बनायनाय भिडिअखौबो नायलांबाय थादो दुब्लिसिं थांना लाग्रोनोसै जोङो माने होमबाला दुब्लिसिं बिराद मोजां फैदोंना नै जाहा दिनै लोगोदों आंजों थांबाय थादों रिल्स बानायनो थाखाय बिराद लाइजिं जाहा लोगोआ थांबाय थादों जोङो जोंनि रिल्स बानायनायखौ नायबाय थादो माबायदि नुयो हाजार मोजां नुखादों ने नैलाय सान्दुं दुंदों वाव आयै नायलाय जि मोजां हायदों सिन्थानो लागोन दा बापरे हिट्सरा फख्रिया नाय वाव जि मोजां हायदों मायावसो थांगोन दे ओइ खिनियावसो दे सान्दुंजों मोजां नुगोन ना नुवा दे एक देलायाखै जास्ट लिपस्टिक एसे लादों फाइसिं लोगो जाहा लाजिसै लोगोआ नाय लोगोफोर जोङो मा होनगोन भिडिअ लानो फैनाया नै जायगाया मोनफैबाय आसरित मोजां मोनो आं बे जायगाखौ हदाय हायबाबो ना मा होनो अहाया नाय इमान मोजां नायलाय सोरबाफोर जोंनि गामियावहा शुटिंफोर लानो गोनां दङबा फैबानो जाबाय गामिफोरनि नांगौ जादोंबाला ना ओरैबायदि मोजांखा भिउआ एसेबो माइबारि नोंथांमोना फैबाना थांनो बालायलायगोन आंनि बे खेनायखौ इगनर खालामदो बिराद खेंख्रिखा नायथावस्राया काम बेस्टि नै जाहा लोगोआ बिराद मानो लाजिसोयोथाय बियो जाहा बेस्टिया लाजिसोयो जों सानैखौ माने जि लावगि होनसोयोलै मानसि लावगियाथ' लावगि माने ओंखाम जानो हाया जोङो लोदोआनो न' लोगो जोङो र' नाय सानसे जोंसो मट्ट' जागोन जोंखौ जाय बासियोना नायबाय था नोंसोरनि जायबो लोदो जाना देखायगोन जों मट्ट' लाजि गुसुसो बियो र' लासै लाजिगालांगोन नोङो लोगो रिल्स बानायनोसै ओइयाव मोनसे गालफार दङथ' जोंनि दुब्लि गेजेराव बेयाव थांदों जोङो दायो मानो होनबा इयावबो बानायखांबाय बैयावबो ससे बानायहैगोन गालफारसिं दै खाथि थांबाय थादों जोङो माने जों देलायाखै दै बुंखाबाय फार्स्टआवनो जोङो अनलि लिपस्टिकल' लादों जा बेस्टिया बिराद सुन्दरखा सुन्दरि जोङो भिडिअ बानायखांबाय थ' नै नायनो हागोन मोनाबायबो जोङो न'आव थांनोसै फैदो र' मबाइल लानो मबाइल लायाबा जाबाय खोलाखै जाया जोंहा मोनाबाय लोगोफोर मोनाबाय गिनो गोनां ना सैथान ओंखारनो हागौ हाजोखौ नुवाखै नाय हाजोखौ नाय जोंनि गामि बियो जोंनि गामि नोंथांमोनाबो फैनो हागोन थ' जोङो थांबाय थादों होमबा जोङो दिनैनि बे भिडिअखौ दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय बिदिनो आरो आङो नेक्स्टआवबो बिदिनो मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन नोंथांमोना अनबानो जाबाय सापर्ट खालामबानो जाबाय ना मा होनो होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय बाय